आरो फारसेथिं कार्बि आंलंनि जि जेंना थाबाय दाबो हाजोआरि ट्राइबेल हिसाबै गनायथि मोनाखै। दा बे जेंनाखौबो जाफुंहोनांगौनि थाखाय जों मावबोबाय थादों आरो जोङो नारसिननानै खामानि मावबोबाय थादोंबाबो बेबो गोजोनथाव फिथाइ दाबो मोनाखै। ओंखायनो जोङो जुजिनाया दंबावो आरो गुबैयैहाय खौसेथिया गोनांथि। बावहाय जोंनि बाथ्रा बुंनाय, जोंनि नारसिननाय बेफोर बेसेन होजायै बा रेजें जानायनि जाहोनानो जाहैबाय जों दा बर'आव एस ए हल जों इउनाइटेड नङा, जों खौसेथियाव गैया। जाय जाहोनाव खुंगिरिफ्रा एसे जोंखौ रेजें खालामनाय बा जेरैबायदि गोनांथि होनानै जोंनि जेंना जेथोखौ नायनांगौमोन बा सुस्रांना होनांगौमोन, बावहाय एसे रायलायनायनि नामाव रायलायनाय आरो गुबैयै मोगथां खामानि मावफुंनाया गोलाव जालांबाय थानाय बेखौ जों मोनबोबाय थादों। ओंखायनो खावलायनाया बे थागोन, जेरैखि जाया जोंनि गेजेराव फारागखौ फोजोबनांगौ आरो जों ज' जानो हाहैनांगौ। आरो जेब्लासिम ज' जानो हाहैया, बेयो जोंनि बर'नि जे जेंना, बर' हारिनि जि जेंना, बड'फानि जि मोनसे सिमांमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा जौगासार हारि दानाय, बेबो गासिबो जोङो मावफुंनाय बा मोगथां महर होनायाव जोङो गोबाव सम लानो हागौ आरोखि। ओंखायनो आंथ' बुंनो लुबैगोन, फैगासिनो थानाय लकसभा बिसायख'थि 2024नि जि लकसभा बिसायख'थि दङ, बावहाय जोंनि डिभाइडेड जानायनि थाखाय गुबुना जुदि देरहालांफिननांगौ जायोबा बे दायआ दैदेनगिरिफोरनि दाय जागोन। आरो बुंनो थाङोबा बिटिआरनि जा दैदेनगिरिफोर बिथांमोना बे दायनि माबाखौ बिथांमोनहाबो उदाङैथ' माबोरैहाय बेनिफ्राय बारग'नो आंथ' बुजिनो हाया। रायजो राजायाथ' बेखौनो सोंखारिगोन बायदि आं मोनो। आरो गुबुनफ्रा जेरैहाय जोंनि गावस्रानायनि थाखाय मुलाम्फाखौ मोनबाय थादों बा देरहालांदों, दिनैहाय भारतनि मोनसे गिदिरथार बुंनो थाङोबा बियो डेम'क्रेसिनि जि मोनसे थानसालि पार्लियामेन्टआ, बावहाय हारिनि गांनाय उखैनाय जेंना जेथोफोरखौ बुंहैनो हायो। आरो बावहाय जोंनिफ्राय जोंहा लकसभानि एमपि मोनैनि थाखाय दिनै जोङो जोंनि जेंना जेथोखौ बुंहैनायनि खाबुआनो गैला, गोथेनानै थाबाय बुंजायो। आरो बे खाबुखौ जों खोमानानै लायोबा बे थिग जाया। ओंखायनो मोननै राजखान्थि दोलो बर'आव दा बुंनो थाङोबा बेखौ जोङो रायखांनांगोन, BPF आरो UPPL। बे मोननैया बबेबा मोनसे देरहाथारनांगोन। आरो बबेबा मोनसे देरहाथारनांगोन माने आंथ' बिदि बुंनोबो गोब्राबसो मोनो। माने बबेबा मोनसे देरहानांगौ माने जुजिलायनोसै, मोननैबो जुजिलायनोसै आरो गेजेराव सोरबा मालाया देरहालांसै। बे दाजाथों, बे दाजाथों। बोरैबा जोङो दाबो बुजाफरा बा बुजिलायनायखौ बा सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे खालामहैफिननो हायोबा, देरहाहोनो हायोबाथ' खोब मोजांनि बाथ्रा जायो। नाथाय आङो बेबायदि जागोनखौ नुहुराखै। आरो जेननाया मोगथां जाहैयोबा बोरैबा जाहोनाव, खौसेथि गैयिनि थाखाय डिभाइडेड जानायनि जाहोनावहाय जेननाया मोगथां जाहैयोबा दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि जागोन होननानै आं बुंनो लुबैयो। आंथ' बुंनो लुबैगोन, फैगासिनो थानाय लकसभा बिसायख'थि 2024नि जि लकसभा बिसायख'थि दङ, बावहाय जोंनि डिभाइडेड जानायनि थाखाय गुबुना जुदि देरहालांफिननांगौ जायोबा बे दायआ दैदेनगिरिफोरनि दाय जागोन। आरो बुंनो थाङोबा बिटिआरनि जा दैदेनगिरिफोर बिथांमोना बे दायनि माबाखौ बिथांमोनहाबो उदाङैथ' माबोरैहाय बेनिफ्राय बारग'नो आंथ' बुजिनो हाया। रायजो राजायाथ' बेखौनो सोंखारिगोन बायदि आं मोनो। आरो गुबुनफ्रा जेरैहाय जोंनि गावस्रानायनि थाखाय मुलाम्फाखौ मोनबाय थादों बा देरहालांदों, दिनैहाय भारतनि मोनसे गिदिरथार बुंनो थाङोबा बियो डेम'क्रेसिनि जि मोनसे थानसालि पार्लियामेन्टआ, बावहाय हारिनि गांनाय उखैनाय जेंना जेथोफोरखौ बुंहैनो हायो। आरो बावहाय जोंनिफ्राय जोंहा लकसभानि एमपि मोनैनि थाखाय दिनै जोङो जोंनि जेंना जेथोखौ बुंहैनायनि खाबुआनो गैला, गोथेनानै थाबाय बुंजायो। आरो बे खाबुखौ जों खोमानानै लायोबा बे थिग जाया। ओंखायनो मोननै राजखान्थि दोलो बर'आव दा बुंनो थाङोबा बेखौ जोङो रायखांनांगोन, BPF आरो UPPL। बे मोननैया बबेबा मोनसे देरहाथारनांगोन। आरो बबेबा मोनसे देरहाथारनांगोन माने आंथ' बिदि बुंनोबो गोब्राबसो मोनो। माने बबेबा मोनसे देरहानांगौ माने जुजिलायनोसै, मोननैबो जुजिलायनोसै आरो गेजेराव सोरबा मालाया देरहालांसै। बे दाजाथों, बे दाजाथों। बोरैबा जोङो दाबो बुजाफरा बा बुजिलायनायखौ बा सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे खालामहैफिननो हायोबा, देरहाहोनो हायोबाथ' खोब मोजांनि बाथ्रा जायो। नाथाय आङो बेबायदि जागोनखौ नुहुराखै। आरो जेननाया मोगथां जाहैयोबा बोरैबा जाहोनाव, खौसेथि गैयिनि थाखाय डिभाइडेड जानायनि जाहोनावहाय जेननाया मोगथां जाहैयोबा दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि जागोन होननानै आं बुंनो लुबैयो।